हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि बे देलायस्रि माइन'रिटि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। जों दा आब'जों मेकआप खालामनो थांनो नागिरदों आरो दिनै मेकआपखौ आं बानाया, आब'आसो बानायगोन। सिम्पोल आरो माने सानाव नङा आरो हाबायाबो हरावसो, हरनिल' बेखायनो ओमफ्राय जों दा बेलासि जाखाबाय, जों दासो थांनोसै। नायलांबाय थादो नोंथांमोना आब'नि मेकआप खालामनाया माबायदि जायो। थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि। माथो फुला लाथारदों। 정체로 필름 보고 놓으시. 아이고 이제 그게 진짜 많네. 저 헬스에서 있어. फाइनालि नै देलायखांबाय, ओमफ्राय माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। बेनो आरो नै हौवा गोदाना नोंथाङा नायदो, खानायाबो कार्लिसो। ओमफ्राय थांनो ओंखार अबेखै जनांगो आं हर जालायबाय लागोन गाखोनोसै।
เท่าเดิมไปเลย खस्थ' मोनबाय ने समिन? बुरजा जोब्बायहाय जायो बिदिनो मेकआप खालामबा बिदिनो जायो। जोंना नै दासो थांसै हर जालायबाय मेकआप खालामनायानो सिमला मोनबाय दासो